दा दिपेन बर'आ जाहैबाय सासे पलिटिकेल दालाल बे प्रमद बर'नि पकेटावसो दङ बियो लागायलायबाय गाइस आदा प्रहलाद बिथाङा दिनैहाय माने दिपेन बर' बिथांखौ जावग्लुंला जोबलायबाय जावसिला जोबलायबाय जावजाखागोन जावसिखागोन नङा होमबा आरो बे गेदाबाबो माने बौनांगोन बे नैबे समाव आरो नङा होमबा लोगोफोर दा गाइस माने मा होनो दायखौ मावोब्ला बयबो जावो आरो जावजानांगौबो जायो आरो बिराद गाज्रि गाज्रि बाथ्राफोरखौबो माने खर'आव रुजुनना लानांगौ जायो आरो ओमफ्राय बे दोहो दोहो जुजाइनि अरफोरखौ मा खालामनांगौ जायो बे बिखायाव दोननांगौ जायो आरो गोसोआव साननांगोन सालाफोरखौ मोनोब्ला होननानै साननानै थानांगोन आरो बिथांमोना दिनैनि दिनाव नङा होमब्ला नाथाय मा खालामनो हाया जिहेतु दायखौ दिनैनि दिनाव बिथांमोनानो मावबाय थायो नंगौना नङा दिनै दिपेन बर' बिथाङा जाहैबाय सासे दालाल नङा होमबा दिपेन बर' बिथां दालाल माने एबसुआनो दालाल नङा होमबा कन्ट्रेक्टर ग्रुप नङा होमबा आरो दिनैहाय प्रमद बन्दु बिथांनि सिफियावसो बिथांमोना थायो बबे बुस्थुआ थायो रायजोफोर दा बेनो जाहैबाय फैसा लोगोफोर बे थाखा फैसायासो लंपेन्ट सिफि गस्ला सिफियाव थायो नङा होमबा आरो मानसिनो जेब्लानाखि नांगौ जायो बै सिफिनिफ्राय बरननानै बाहायनाय जायो आरो नंगौना नङा गाइस दा दिनैनि दिनावबो थिग प्रमद बन्दु बिथांनि बाथ्राखौनो लाबाय जोङो दिनै प्रमद बन्दु बिथांनि सिफियाव थानाय मानि फैसाया थानाय नङा होमब्ला दिनै प्रमद बन्दु बिथाङा जेब्लानाखि गावनो गोनांथि जायो अब्ला माने बैफोर थाखा फैसाफोरखौ बाहायो आरो नंगौना नङा गोबां बुस्थु बायनांगौ जायो आरो गोबां माबा माबि गोसोनि साननायफोरखौ मावनांगौ जायो बै थाखा फैसानि बेलाजोंनो आरो नङा होमबा इन्टारेस्टिं लोगोफोर दा 4 बोसोर बिथांमोननि सरकारा बारबाय बे 4 बोसोराव बिथांमोनहा बै फैसा खुस्राफ्रा बा फैसा बिलाइफ्रा माने मा जादों सिरि दंना गैयामोन नङा होमब्ला दा फैयै फैयै लोगोफोर फैसा खुस्राफोर फैसा बिलाइफोरखौ बाहायनायनि समा फैलायबाय आरो नङा होमबा दा दिनै प्रमद बन्दु बिथाङा बाहायनोसैलाय आरो बै फैसा बिलाइ फैसा खुस्राफ्राबो माने बिराद खामानि मावनोसैलाय आरो मा आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव नुजानानै बिथांमोना लासिं सिं माने थगायनो नाजाबावनोसैलाय नङा होमबा दा बै समावथ' थगायबाय नाथाय नैबे समावसो थगायनो हागोन ना हाया माने बिथांमोननि बाहायगौ आरो खाफालसै आरो नङा होमब्ला दा दिनै बिथांमोनहा सोरनि जानानै खामानि मावो बै फैसा खुस्राफ्रा नङा होमबा जों रायजो राजाफ्रा बेखौ डाइरेक्टलि नुखायो आरो बेनो जाहैबाय प्रमद बन्दु बिथांनि जानानैसो बिथांमोनहा खामानि मावो दिनै बिदिब्ला बिथांमोनखौ सोरबा प्रमद बर' बिथांनि दालाल होनोबा बेयाव माबा मोनसे खहा जागोन नामा रायजोफोर बे जाबाय कन्ट्रेक्टर ग्रुप एबसुआ दिनैनि थारिखआव मोजाङै सिन्था खालामना नाय नोंथांमोना कन्ट्रेक्टर ग्रुप आरो जुदि गाबोन समफोरनि गेजेराव बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ रन्जन दैमारिखौ गारनांगौ एनडिपिफोरनि केसखौ उथायनांगौ स्कुल कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाजोबनांगौ ना गाबोन जुदि आन्दलन खालामनो हायाबा बे एबसुआ कन्ट्रेक्टर ग्रुपआनो जासिगोन आरो बे दिनै फोरमान होगासिनो दंखायो दा बिदिनो इडुकेसननि नामाव केम्पेइन खालामब्ला देनां इलेक्सनाव इउपिपिएल भट होहैलायगोन बिसोर नङा होमबा दा बे एखे जिनिसखौनो एबसुआ दिनै दालालनि रलखौ लागासिनो दङ जास्ट प्रमद बर'नि सिआरखौ बासायनायानो एबसुनि खामानि जानानै दं दा बेथ' नंखाथारगौ नङा होमबा गाइस 100% खा दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफाद माने बिथांमोननि रलानो जाहैबाय माने प्रमद बर' बिथांनि सरकारखौ माने फोथांनानै लाखिनाय आरो बेजों लोगोसे माने बिथांमोनहा बिपिएफ दोलोखौ माने फोजोबस्रांनो माने बिराद गिदिर गिदिर माने टारगेट लानाय आरो ओरैबायदि प्लान पलिसि दं आरो बिथांमोनाव खिन्थु हानाय नङा बिथांमोना सोरखौबा फोजोबनो नागिरै प्लान पलिसि खालामैनो फाइनालाव मा जागोन बिथांमोना माने गावसोरनो जोबलांगोन आरो बेखौ एले सिन्था खालामनानै नाय जुदि दुलाराय बर' फरायसा आफाद माने एबसुआ जुदि राजनिति हान्जानिफ्राय जुदि गोजान जानानै खामानि मावनो रोङाब्ला सानसे समाव मा जालांगोन बिथांमोना माने गाव गावनो जोबलांगोन आरो माने गुबुनखौ फोजोबनायनि सिगां माने बिथांमोना माने गावसोरनो जोबलांगोन बेवहाय 100% खाथां दा दिनैनि दिनाव बिथांमोना हारिनि फारसे मावनो होननानै एबा हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमांखौ रायजो राजानो सुजुनानै बिथांमोनहा मा खालामो गोबां डायलग होयो
नाथाय बिथांमोना दिनैनि समाव जे खामानिखौ मावनांगौ बे खामानिखौ मावालासिनो जों रायजो राजाफ्रा मा नुयो माने बिनि गुबुन रोखोमै खामानि मावनायफोरखौसो नुयो आरो नङा होमब्ला दिनै जोङो सिन्था खालामनांगोन नङा होमबा दिनै जोंनि बिटिसिनि हालोदा बिराद गाज्रि नङा होमब्ला दिनै जोङो बिटिसिनि हालोदा नासयजानायनि हालोदाव दं आरो बिथांमोना दिनै बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबाय माने सान्थि सुक्ति लाबोनायनि उनावबो दिनै सान्थि गैया बै सान्थि गैयैखौनो बिथांमोना दिनैसिमबो सान्थि दं सान्थि फैबाय होननानै बुङो दिनै जुदि सान्थिया फैबायब्ला दिनै माने एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ दिनै माने सासेबो बख'नो हायाखै बेनो जाहैबाय सान्थि बेनो जाहैबाय प्रमद बर'नि सान्थि सुक्ति आरो बेनो जाहैबाय प्रमद बर'नि डेभेलपमेन्ट आरो बेनो जाहैबाय प्रमद बर'नि बिटिआर सुइजारलेण्ड नङा होमब्ला बे सुइजारलेण्डआव दा मा नुयो हारां हाथां गिलु फालु लामा गुगाला जोबनायसो नुयो बिथांमोना बबे जायगायाव माबा मोनसे गोदान लामा मावनो हादों नामा दिनैनि दिनाव जों मा नुयो एबसुखौ नङा होमबा एबसुनि खामानि मावनायफोरखौ दा दिनैनि दिनाव जों ओरैबायदिसो नुयो बिथांमोननि खामानि मावनायफोरखौ दा बिथांमोनहा दिनैनि दिनाव दालाल खालामै खालामै माने थाखा थफ्ला नागिरै बिथांमोनहा मा जाबाय दिनै हारिनि अबस्थाखौ दिनै बिथांमोना सिनायनो रोंला आरो बिथांमोना दिनै जाय सरकारा जोंखौ नाख्रेबगासिनो दं माने बै थाखा फैसाखौल' बिथांमोना सिन्था खालामनानै दिनै जेखि जाया मानो बे सरकारखौनो मदद होनांगौ होननानै रायजो राजाफोरखौ दिनै थगायगासिनो दं रायजोफोर बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाया दिनैनि दिनाव माने एलार्ट जानांगौ साबधान जानांगौ नङाब्ला सानसे जोंनि हारिया बेसेबांबा गोथौ हाखराव गाब्र'नो बारा सम नांला होननानै आं सानो लोगोफोर नोंथांमोना मा सानो हागौमानि कमेन्ट्स बानाय दिनैनि भिडिअखौ नायोब्ला